ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बिटिसिआ बानायाखै, ट्राइबेलफ्रा बानायनानै लायाखै। ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै बेखौ मोनसे आयेन बानायनानै दोनदों। बे दानि नङा, बेनि उनावहाय गोलाव बोसोर आन्दोलननि दारैहाय बिटिसि सृष्टि जादों आरो बिटिसिखौ भारत सरकार, आसाम सरकारा गनायनानै भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै, कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ 6 शेड्यूलाव सोनानै होदों। 6 शेड्यूल मीन्स बियो ट्राइबेलफोरनि देश, ट्राइबेलफोरनि अधिकार, बाहाय हायानो जाथों, साख्रि बाख्रियानो जाथों, पलिटिकल रिप्रेजेन्टेशनानो जाथों, बा ओनसोलाव थानाय जेसेबां सम्पति रिसोर्सेस दङ बेनि बिगोमाया ट्राइबेलासो जायो। दिनै मेघालयआव मोनथाम 6 शेड्यूल दङ, गार' हिल्स, जयन्तिया हिल्स आरो खासि हिल्स। आसामाव दस्रा मोननै दङ, डिमा हासाव आरो कार्बि आंलं। जोंहा त्रिपुरायाव मोनसे दङ, त्रिपुरा ट्राइबेल काउन्सिल। बेनिफ्राय मिज'रामाव मोनथाम दङ, लाइ, माराक, साकमा, गासैबो 6 शेड्यूलनि सिङाव। आरो बे 6 शेड्यूलनि सिङाव जानायखाय बैफ्रावहाय हानि अधिकार, आं दहाय बुंनाय रिसोर्सनि अधिकार, साख्रिनि अधिकार, पलिटिकल रिप्रेजेन्टेशननि अधिकारा खालि ट्राइबेलफोरनिल'। दा जोंनि बड'लेण्डआव कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै बेवहाय ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफोरनि जि निड्स एन्ड एसपिरेशन बेखौ मिट खालामनो थाखाय बे रोखोमै कन्स्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जादों आरो क्षमताखौ बिटिसिआव हस्तान्तर खालामनानै हरदों। आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला कन्स्टिटिउसनाव सोखांबाय, बेनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ अफिस मेम'रेन्डाम, गेजेट नटिफिकेशन खालामनानै 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे साख्रि बाख्रिया बोरै जागोन, हा हुनि आयेना बोरै जागोन, बेखौ आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेशन खालामनानै बिटिसिनो क्षमताखौ हरदों। जों बानायनानै लायाखै, बिटिसिआ बानायनानै लायाखै, गोदान आयेन बानायनानै लायाखै। बियो ट्राइबेलफोरनि, जुदि बियो अपराधब्ला बे अपराधखौ ट्राइबेल मानसिया खालामाखै, बिटिसिआ खालामाखै, बर'आ खालामाखै। बे आयेनसो। बे आयेननि सायाव दिलीप शइकिया जाहैबाय बिजेपिनि नेता, बिजेपिनि आफादगिरि, लोगोसे बियो मोनसे जाथि, बेहाबो मोनसे जाथि दङ, बे मोनसे सेक्सननि मानसि। गतिके बिनि जि खोथा बुंनाय जे ट्राइबेलफोरनो, बर'फोरनो हानि अधिकार, राजनैतिक अधिकार, रिसोर्सेसनि अधिकार बेफोरखौ होनो नाङा, बेबायदि मिनिं खालामदों। आरो गोदो गोदायनिफ्राय जोंनि हाखौ, ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आयेनखौ बाहायाबालानो ट्राइबेलफोरनिफ्राय सेख' लाबोगासिनो थादोंमोन आरो बेनि थाखायनो जोंहा आन्दोलन खालामनो प्रयोजन जादों। बेनि थाखायनो ट्राइबेल संघ, मोनसे संघ दानानै माने प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों। बेनि थाखायनो मोनफ्रोमबो ट्राइबेल गस्टिनि छात्रफ्रा छात्र संगठन दानानै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों आरो विभिन्न सामाजिक, राजनैतिक ट्राइबेल लीग, राजनैतिक दलनिफ्राय आरम्भ खालामनानै बे दलफोरनि दारैहाय राजनैतिक भाबै बेनि एगेइन्स्टै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों। दा बिटिसि जानायनि उनावहाय जोंनि आखायाव जेब्ला क्षमताया फैबाय, हा हुनि बेफारखौ जोङो जेब्ला नायनो मोनबाय, अब्ला ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लानायखौ जोङो बन्द खालामनो हादों। दा बेखौनो बिथांमोना सयज' जायाखै। दासिमबो बिटिसिनि हाखौ बिथांमोना सेख' गावसोरनि नाम जारि खालामनानै लानो लुबैयो। दा बिटिसि सरकार, बिटिआर सरकारा बेखौ होबथानायानो बेखौनो अपराध होननानै बुंनो नागिरदों।